माबायदि मोनदों गाइसफोर क'क्राझार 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 Oh my god क'क्राझार क'क्राझार आयौ आदियाव Welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबानि गोदान भिडिअ बरनायनानै थाबावबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि बे रुम गोदानाव नोंथांमोनखौ आंनि रुम गोदाननि थाखाय बरायनाय बावहरनाय थाबाय रुम गोदाननिफ्राय स' लाइटआ उनथिंजोबखाय मोनवाखै ओमफ्राय स' लोगोफोर जोङो दिनै बिजनि मेलायाव थांनो नागिरदों बिनि थाखायनो एसे रेडि खालामनो आङो देलायगासिनो दायो देलायनानै लाग्रोसै बिनि उनाव फिर लोगो मोनफिनगोन Mấy này đưa thua mà thằng này này Mrs. Sobita Busmatari betul. Kita udah ke berhenti ya lagi baik. Sini lagi. Dah sudah thua mana? Dong, dah se pasta 26 dah. खोमसि जेबो नुवा खोमसि सेरफांगुरि बारबाय काजलखौ बारबोजोबबाय काजल गानना जा गिदिर जाबावदोंसो मेलाया जा ट्राफिक बिजनि मोननोसै ना मोना 18 माबा दंबावो बङाइगाव मोनबाय बारबाय आरो बङाइगाव ट्राफिकआ नोगोद दङ आइया गारि गिदिरा सौब्रुलायबाय नै हाब्रुलायबाय आइया हनै लाइनसो लाबाय र Gendrani आखाइ हरनाय जिउ मोनबा बे जेनेबा गोजौ ना नुनो नागिरा नोंनि गाहायनिखौ माबा खामबाव खुमबाव खामबाव खुमबाव मोनामलाजोबो अखा हानाय बायदि लागाव बङाइगाव होननायसो जाबाय फुरा फ्रि 7 जनखौ नेन' बालायाव फैदों फुरा फ्रि 7 जन आयु हिमालय हटेला बिदिसो हिमालय हटेल ओहो सोर मिन्थिनांगौ बाब देन्जार गिदिरथ' मालाबा जानांगौ रे र' सानैजों जाफैगोन जोंहा क्लेबनो हटेल हिमालया मालाबा जाफैनोसै जोंहा क्लेब बिराद मानसि जाखायो मालाय फट' खेबनो नागिरदों माबासो फैलाबायो खेबलाय बाय लोगोफोर ओमफ्रायसो आब'नि नै बिजनि लिरनाय दंखायो आब'नि बिलोगोनावहाय ओंखाम जायो गोरसै बिनिफ्रायसो मेलायाव बेरायगोन बिजनि माबा हाबबाय बेजोंनो नामाथाय
मिलाया जों ओंखाम जानानैसो बेरायगोन मिलाया बेजोंनो गोनथ' ना बेजोंनो गोन मिलाया ज' थांदों माथो औ बेजोंनो बिजनि लिरखानाय सिगाङाव थानानै थालबो लाया माबो लाया मार्केट गारियाबो जि दङ नै लाइन हाबा बिजनि मेलाखौ क'क्राझारनि मानि फैलाजोबथारो खनसे जाहैगोनहाय होननाया फैनो मोनमारबायना होनदो फाइनालि जों गाइस फैबाय होनलायलायदो बिजनियाव जोङो फैनो सानबाय थानानै दिनै फाइनालि जाफुंमारबाय जोंनि साननाया होनदो पार्किं नाय रे पार्किं फाग्लानि हिनजाव बादिसो रायलायो जोंखौ पार्किं दोननो थोनगासिनो मेलाखौ गालांनानै ओंखाम जाहैगोरसै जानानै फैफिनसै दासो ओंखारनांदोंनो बाजौबिदा जि देलायदों नै आयौ बे स्कुटि आंजों एखे आङो लांगारसै नामा जों दा अबेहाय थांनो नागिरदों बिदिनो माखासे बाइकजों ओंखाम जाखांबाय जोङो जि साइस नुदों नै मबाइलाव जामबिलाय आं दा नोंनो हरगोन ओंखाम जाखांबाय दायो थांनोसै मेलायाव सोर थांदोंथाय थांखादो माबायाव इउटुबाव हगार दे नोंखौ खेबाखैथ' जोंहा नानिखौसो खेबनायालाय गिदिरथारथ' बिजनिया औ खेबनो नागिरदोंमोन आङो आंना केमेरायाबो मोजां नंखाया नालाय गारिखौनो सोथारबाय जा मोजां साजायदोंहाय साजायनायालाय कालि फुजा बायदि मोनबाय आङो बिदि माबायोना कालि फुजायावसो नै मानसिया गारिया हाबगोन ना हाबा गारिया सोयो ओंखायनो सिगां लांग्रोबावबाय दे बिसोरो औ ओंखायनो मा नायनो नुबाय डिस्क' मोसागोननोहाय ए बेयावसो थाबायलांनांगौगोनदांहाय गारिया माबायाव दोनखादो सफैबाय ओरैबायदि बिहिरना जोंखौथ' सोबावाखैसो गेटजों दायो थांनोसै जोंनानै आयौ नायदो ओरैबायदि मानसि थैगोनसो बायदि आयौ बुस्थुबा मबाइलखौसो सिख'नानै खारगोन नामा बाल औ नै मानसि बिहिर नालाय मानसिखा सेथ्रहार ओरैबायदि मानसिखा आयौ थाव जों दंखायो खिथुआव सेथ्रहार नायनो सेथ्रहार जा मानसि जायो माथो आयौ बिजनियाव नागिरबाबो मोननाय नङा गथ'फोर हेल' गाइस आयौ सिथुबा आयौलै एफा मानसि आयौ चलो ओरैबायदि मानसिखा नो एन्ट्रि नो बेजों थांनो मोना ओरैबायदि हाबलांसै थुदो
Tuh guys. Kila gaya arena ओमफ्राय जा मोजां साजायखादों. ओरैबायदि मोजां. ओमफ्राय खेला गैयियावनो बिराद मानसि जायोना लोगोफोर. मा जाखो? बिराद मानसि गारहैगोनसो. नोंखौलाय रा फकास खालामनां. ओरैबायदि मानसि. बेफोरनि गेलेग्रा दङ नै. बिराद मानसि जायो आजां गाजां. गावसोर लालायलायो फट'खौ आयौ थैगोनसो. मानसि आजां गाजांनो. माने मानसिफोरखौ आन्दायलायबाथाय मोनखाया आरोना गाइस बिराद भिर. मोनसे खेबलाय. ओरैबायदि भिरखा. गोदानजोबो. Malah ngaklis lagi sih. Gakodo ya gakodo. Sabrang genda gendi terang na maba ya rupeng gakodo maba. Biar gakodo. Mana? Pisa apa jadi nama? Besar pisa mah bakra kah? Bunganya kan? Kas bupes na telegram makra losse se. Lebar mah padong na. This is a busy. Dia bayar 100 takani munjuk nih malakku. Aku warga negara salah cili dah. Salah deh. Dah? Oh. Siapa lagi? Bre, ada ki? Dari. Ayo. Siapa ni kali? Siapa pun renggai. Berari mukni gari tar. Boy sabsin bausin agen rabu yo sigangnya. Hai kabai deh nang zeng rapsa zuk pasken. Boy tuk lu kagereng. Kerlili kandi ampai. Berat mansi kayu ayo. Ayo ban. Gosla Pradesh so berat jadi jadwng na milia. Udah badi mansi adang gadang na ayo stop ane ya. Geli dong. Ya oleh mama dong bra sona kira jubse gas sona kira. Anga bag nai ni ro. Begane mula se. Biar bag jubse ampai deh riba malah dong coba.
ओरैबायदि आंहा सिंगेल फटकआनो गैया फिथा सावदों बैयावहाय फिथा सावदों किसमिसनि नों मानो बिदिलै आंखौ हेंथा ट्रेन गाखोनोसै ट्रेना क'क्राझार टु बासुगाव गाखोबानो जायो टिकेट दाननाङा गाखोयो नामा जाना दंखायो ओरैबायदि मानसि 11:30 सुजोबोनो 10:40 जाबाय मेहंदी दा टेटुसो टेटु बोरो उन्दैफ्रालाय गाखोनो रेडि जाहैखाबावबायगोन हनै ए बै नावा ओइलाय नावा ओइ गाखोयो ना मायो गाखोयोसै मेलायानो बिराद गिदिर बिराद गुवार आयौ थैगोनसो बिनिफ्राय बैथिंजाय दंबावोनो गिदिरसिन आंहा सिंगेल फटकआनो गैया गेस मोनामनायसो मोनलाजोब्बाय आंहा केन्द्रानि हिनजावसो बियो नै ट्रेना उन्दैफोरनि ओरैबायदि मानसि रख' मानसि जायो मानसियाबो जोबनो रोङा ना खेला गैयाबाबो नै सार्कास माबा माबि दङ बेजोंनो नों आयुलै उन्दैया मारै आन्दायलाबायखो नोङो सार्कासफोरबो दङ नै सार्कासबो दङ ना हाबाब हिनजावफोरखौ एथ' थाबायग्रा सिबोल माबाबो दङ नै ओरैसो जाग्राफ्रा मासि गिदिर मेलायालाय बेखायनोथ' मानसिफ्रा ज' फैयो मा बिथिंबो बे एखेयानोखा ट्रेना आंबो गाखोयो ट्रेनखौ आंबो गाखोयो बे आंखौ माबा गाखोआलाय खारबायसो इलाय बिनि उनाव औ मा बयनाबो होयोना जा हनै नावा बेनो ओरै थांनानै ओरै गिदिं नोंखौ भिडिअ खालामहर दे नोंनि मबाइलजों आं फिसाजोफोरजों गाखोफानो नागिरदों नोंबो गाखोयो गाखो माबाखौ ट्रेन गाखोनो नागिरदों ट्रेन आयौ
Rempol nabo. Kiu sudah kiat ne. Aku tarap sini. Ay, si Bay silang. Oh my god. Aku dah karen nang amalai. Aku langsung kau. Aku belah orang kan. Ayo cari kerja. Ayo, aku tunggu saya. Hei, suruh lihat apa kan? Ba về đây có một đó. Đây này, không có cách rồi, đi bước ra ngoài kìa hả? Cái nào còn được. Khỏi phải đi cả được nào. Cục ra ra. Oh my god. Cục ra ra. Ayo, adios ya. Jangan bersuara. Aku ibarat tinggal lagi. Aku itu jalan je. Aduh pausa. Kui lah lagi. Dah bersuara lagi. Malah sekolah kau. Oh, sarkas berdongong, mama. Struat berdongong. Break dance. Dah kosong lama. Aduh, dah bersuara lagi. Aku sekali tu. Ayo baru sikit nak. Dia sikit dah lah si salai bay. Thâu quỳ lah. Thâu chụp bay. Oh, MC. Thâu. Oh. Struat berdongon, oi nak kotolah. Compressor, break dance, train, dong coba. Ete asante. Bawa jibele. Bila. Baru ठंडा से. Baru. Bondo kalau aku dah bondo kamu ke? 11টা 10 যাবে। aku pandai. Nama zaman sudah apa? Light bondo kalau main light sudah. Jangan siapa orang yang kere. Sonat man. Jebbai na, dari thang ngesai, ubi jeng lah mana ubi jeng. Hah?